गाहाम गोसो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। लोगोसे दिनै मोजाङै मोजां संक्रान्ति दिनखौ फालिलांबानो जाबाय। आरो दिनै संक्रान्तिजों लोगोसे गासैबो दिनै गावनिख्रुइ देरसिन आरो उन्दैसिन दिनै मान सनमान दिनै गासैखौबो होलायनांगौ। दिनै आसा खालामो नोंथांमोनहा बेफोरखौबो गासै फालिलांजोबगोन होननानै। आरो दिनै आंबो बेखौनो आसा खालामना बुङोदि नोंथांमोना दिनै संक्रान्ति दानाव आं एसेब्लाबो नोंथांमोननि सिगाङाव नुजाफैनो होननानै दिनै लाइभआव फैनाय जादों। नोंथांमोना अननानै सापर्ट खालाम, आं जाहाथे मोजां मोजां आरो गोदान गोदान भिडिअ'फोर लाबोबाय थानो हायो। दिनै संक्रान्तिनि थाखाय गुबुनफ्राबो, गुबुन धोरोमफ्राबो जेरैबायदि फालियो, थिग बिब्दिनो जोंनि बर' हारिनि हिन्दु धोरोमाव दिनै बैसाग दाननि गोदोनिफ्रायनो गाजा गोमजा खुंबोबाय थानाय, दिनै बर'हा दिनै बैसागुजोंनो दिनै फालिलांजानाय मुंदांखा। दिनै बेफोरखौ लानानैसो दिनै बर'हा गुबै धोरोम दं होननानै मिथिजानायलाय, दिनै नोंथांमोनाबो बेनिखायनो नांलायनाय गैया, खमलायनाय गैया, मोजाङै मोजां जाहाथे मोसालाङो आरो गिदिरखौ गिदिरै मान होनानै, सनमान होनानै खुलुमो, बेनि थाखाय नोंथांमोननिसिम आर'ज खालामो। दा आं एसेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन। मोजाङै मोजां जालायदोल'। न'आव लांनो होनाखै इसोर हरदोंमोन आङो, गावसोर साब्लाय ओमफ्राय दाना। हजोंहाय आइमोननाव एवजाहैसै होनलायबाय आरो जाहैसैलाय बिसिनाव होनलायबाय ओमफ्राय। नै नोंनि फिसाया अब्लाजों दखानाव थांबानो साइकेलजों गारि घरा होंगो दोंगोआव गाबज्रिहरदोंमोन, आं खोनायासै। बिराद खस्थ'थार। दे आइमोननावसो एवजाहैबाय हजोंहाय। जा सावजादों मालाय मोनायाव नोंसिनि हरनाय बेदरखौ आब'आ जि जानो हादों। ए, सावनानै जादों? सावनानै जादों फिसाय ज'। नै आं लाबोबायना, गांबा हरबाय, सयथा थाइबानो। नै जोंना मेदामोन दं, गय जादों दिनै संक्रान्तिनि थाखाय। बिसोरबो गोसो गोरबोजों गोसो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोननो जासिहरनाय थाबाय। सुवा सुयो खनसे। लोगोसे दिनै संक्रान्तियाव बारा खांग्रा खुंग्लुब लोंनो नाङा एसे। जोंना मोजाङै संक्रान्तियाव मोजां। गयसो जायो, गोखा गोखै जाया जोंना। दाहाय जागोन। जोंना नै बेखौसो जायो। बेलासिबासो जागोन जोंहा, बेलासिबासो मोजां। गयसो थान्दा। हनै थान्दा। गय। सिरिथार दिनै ना? गयखौ जि मैया ओंखाम जाखांनानै खाराव माराव जानो लुबैबाय आं। बेलासियाव लायनायखौ मालाबानो जाजोब्बाय ब्रो। मोनायाव ओंखाम जाखांबाथाय।